मेथाइयाव बोखोआखैबा जों ओरैनो बोखोनो मोनला जाहैबाय दखनाबो दांनानै मोसानो मोनला जाहैबाय बिहाव बिखुनजो गैया नामा न'आवलाय हो फिसाजोफोर फिसालाफोर देराखै नामा हामसो सोरनि मा फिसाजो आं हमनो हायाखै आं जेनेबा सिनायाखै किन्तु बिसोरो जोंनि माखासे समाजनि थाखाय बहुत माने मुगैथाव आरो बहुत लाजिनांथाव मोनसे भिडिअ आरो रिल्स बियो हेलौ लोगोफोर गोबां गोबाव समनि उनाव आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर गोबां गोबाव सम जाबायमोन आं नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि भिडिअ लाबोनो हायैया गोबां समनि आंखालनि थाखाय थ' लोगोफोर जियानो जादोला आं दायो बे समावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै आरोना लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनानै नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर माने भिडिअखौ दाननानै नायनाङा आरोना दाननानै जुदि नायदोंब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा थ' दे होमब्लालाय सिदा डिसक्लेमारखौ लागायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंनि बै थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय हमदां हाखाबाय मोनथि हाखाबाय नङा होमब्ला लोगोफोर दायो आथिखालनि जुगाव ससियेल मिडियायाव मानि थाखाय भाइरेल जागासिनो दङ तो आं बे मोनसे भिडिअखौहाय लाबोआ होननानै सानदोंमोन गोबां गोबाव सम जाबायमोन नालाय ओंखायनो आरोना लोगोफोर तो जियानो जा थेवबो दासिमबो बे मोनसे भिडिअआहाय बे मोनसे जिहेतु सङाहाय मेथाइयाहाय दासिमबो भाइरेल जागासिनो दं आरोना दासिमबो ससियेल मिडियायाव बिनि थाखाय दावराव जागासिनो दङ ओंखायनो आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनो होननानै सानबाय आरोना लोगोफोर बिथां जिहेतु नयन बरगयारि आदायाहाय मोनसे लन्थं मेथाइ मडार्न संखौ बिथाङा रिलिज खालामदोंमोन जेब्लानिफ्रायनो रिलिज खालामदों अब्लानिफ्रायनो गोबां भाइरेल जागासिनो दङ बेखौ लानानै आरो जिहेतु बे संखौ लानानै जिहेतु आइजोफोराहाय सिख्लाफोराहाय जिहेतु रिल्स बानायदों बेखौ लानानै जिहेतु जन ब्रादाराहाय मा बाथ्रा बुंदों बे मेथाइनि गेजेरजों जाय सुबुङानोखि रिल्स बानायदों आरो मेथाइ खनगिरि बिथांखौबो लानानै बिथां जन ब्रादारा दिनैनि दिनावहाय मा बाथ्राखौ फोरमायदों आं बेखौसो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै लाना फैदों आरोना नैबे मोनसे भिडिअखौ थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बै जन ब्रादारा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना गिबियावनो खोनासंग्रो आरोना लोगोफोर थ'दो बिदिब्ला दाजे मोनसे गोदान गान सोलिगासिनो जोंना नयन बिथांनि बे मडार्न जुगा थारमाने बेवहाय सोरनि बिहामजो सोरनि मा फिसाजो आं हमनो हायाखै आं जेनेबा सिनायाखै किन्तु बिसोरो जोंनि माखासे समाजनि थाखाय बहुत माने मुगैथाव आरो बहुत लाजिनांथाव मोनसे भिडिअ आरो रिल्स बियो थारमाने गानखौ जाबादि बानायदोंमोन थारमाने बिथाङाबो बेबादि हिसाबै बानायाखैमोन नंगौ नो डाउट दा ओमफ्राय जाय मानसिफ्रा बेखौ रिल्सजों लानानै जेबादि बिसोरो कनसेप्ट लानानै बिसोरो मोसादों रिल्स बानायदों दैट्स रियेलि डिसगास्टिं माने बहुत लाजिथाव आरो बियो दा बेखायनो आङो मोनसे रिक्वेस्ट खालामनो नागिरदों जाय मानसिफ्रा बे नयननि गानजों बे मडार्न जुगखौ जिबादि कनसेप्ट लानानै मोसादों बिसोरो आं बिसोरखौ आं रिक्वेस्ट खालामगोन आरो आं नयन बिथांखौबो बुंगोन जे नोङो जुदि बे मडार्न जुगखौ लाबोबायबा नोङो मोनसे गान लाबो जाबाय बे जाहैबाय गाना जाहैबाय नोंखौ मोनाब्ला आङो देगारजों सुथारनानै थैगोन बे गानखौ लाबो नोङो गान बानायनानै लाबो ओमफ्राय बिसोरो बे गानजों बिसोरो प्रेक्टिकेलि खालामनो हागोन ना हाया नाय जुदि नोंसोरो मडार्न जुगखौ बेबादि मोसादोंबा बे देगारजों सुथारनानै थैगोन नोंखौ मोनाब्ला होननानै मोनसे गान लाबो बेखौबो प्रेक्टिकेलि खालामदों बिसोरो जोंबो नायनो थारमाने बेफोरबादि जाहा ताहा गानजोंल' रिल्स बानायनो हायो नामा बेफोरबादि गानजों रिल्स बानायनो हाया नामा जोंबो नायगोन प्रेक्टिकेलि हागोन ना हाया लाजिनो सोलोंदोब्रा रिल्स बानाय दा बानाय होनना बुङाखै बिहाव बिखुनजो गैया नामा न'आवलाय फिसाजोफोर फिसालाफोर देराखै नामा फिसाइफोर गैया नामा न'आव दे फिसाइफोरखौ दा बाद होबावो फिसा फिसौखौ बाद होबावदो बिहाव बिखुनजोफोर गैना गैया न'आवलाय लासिं सिंनो ओंखायनो आं नयन बिथांखौबो आं रिक्वेस्ट खालामगोन नोङो बे आं बुंनाय गानखौ नों लाबो बिसोर प्रेक्टिकेलि बेबादि मोसानो हागोन ना हाया नायनि जोंबो नेनानै थागोन जोंबो ना मा बुङो रायजोफोर नोंसोर बुंहर थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो जुदि बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाहाय बे जन ब्रादाराहाय मा बाथ्रा बुंलांखो बिथां नयन बरगयारि बिथां आदानिसिमबो आरो जिहेतु आइजो सिख्लाफोरा बे रिल्स बानायगिरि बिथांमोनाबो जिहेतु नायाखैब्ला रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन मा कारननि थाखाय बेफोरबायदि संखौ लानानै नोंथांमोना दिनै ससियेल मिडियायावहाय
न'खरनि बाहाय बाहागिनि बिहाव बिखुनजो बिसि फिसाय माने गथ' गथाय बयखौबो गारनानै दिनैनि जुगावहाय गावनि सोलेरखौ बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय देखायनायखौ माबायदि जालांखो आरोना लोगोफोर नोंथांमोना लाजिनांगोन बायदि बाथ्राखौ आं मोनदों आरोना लोगोफोर नैबे मोनसे भिडिअ'आहाय लाजिथावना बाथ्रायानो ओरैबायदि माने बिहाव बिखुनजोबो न'खरनि बाहाय बाहागि सोमोन्दोखौ नागारनानै नोंथांमोना जुदि गावनि इन्जयमेन्टनि थाखाय जुदि बेफोरबायदि खालामोबा ससियेल मिडियायाव गावनि मान सन्मान इज्जतआ बबाव थागोन आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा नोंथांमोना नायनानैहाय बुजि मोनगोन होनना आं सानो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आं दायो बांद्राय आरो गोबाव खालामबाय थालासै सिदानो जोबथारनायाव नोंथांमोना जुदि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं दिनै गोबां गोबावनि समनि उनाव रिपिट खालामनानै होफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय